बारियाव दंफैयो थारमाने जोगोनारा मोनहां जागासिनो खिन्थु एम्फौआ बांसिन सुनाखिसै एम्फौ सुला सेवलांजोबखाबाय नायनो हागोन नै बिगासेनि बारामोन बिराद एम्फौ सुखादों आरो नै गोमोन सुनानै माने दाख्लैनि अन्थाइ गेदेर माखाया गाराय खालामनो गालांजोब्बाय नांनानै दा एम्फौ सुला जोबखाबाय आरो एखेबारे बे आंनि चेनेला थारमाने गोदानसो माने बहुद खस्थ'नि गेजेरजों आङो 1K खालामदोंमोन नाथाय बोरै मा जानानै सोर दानना होखो हेक खालामना होखो आं मिथिस्लुनो हायाखिसै आरो जेनेबा बहुद खस्थ'नि गेजेरजों 1K खालामदोंमोन ब्लग बानाय आरो गथ' माखायाबो बहुद मोसानानै दिन्थिनानै साबसक्राइबार लाबोदोंमोन नाथाय बोरै सोर हेक खालामना होखो आं जोबोद दुखु मोनदों आरो गथ' माखायाबो बिराद इन्टारेस्ट जाबायमोन 1K जानायनि गोसोआनो एकदमबारे दुरबल जालांखाजोबदों बहुद सार्च खालामना नायबाय खिन्थु गैया चेनेला नुजाया खिन्थु गोदान खालामनो सानबाय बेखौनो खालामनो सानबाय खिन्थु जाया जाहैबाय एखेबारे दा गोदानसो खुलिफिननांबाय बयबो बे आंनि गोदान चेनेलखौ अननानै जेरै आगोलाव पुराना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदोंमोन बिदिनो बयबो साबसक्राइब खालामनायना होदो लोगोफोर ना होमबा बहुद दुखु मोनदों आरो चेनेलखौ दानजानायनि थाखाय बहुद गोसोआ गोजोननाय फैबायमोन जियानो जा 1K खालामनो हानानै बिराद इन्टारेस्ट गोसोआ रंजानाय मोनबायमोन आरो दा बिराद जोंनि गेजेराव साबसक्राइबार बारायनो हानाया बिराद गोब्राब जाखायो 1K खालामनो हानाया बिराद खस्थ' बेलेगनिया बेलेग खिन्थु जोंनि बर'फोरनिया बिराद खस्थ'नो साबसक्राइबारखौ 1K खालामनो हानाया बहुद ब्लगावनो नायखाबाय आङो इउटुबार माखानियावबो बहुद नायबाय आङो बिसोर होनो बिराद खस्थ' जोंनि बर' हारिनि चेनेलखौ 1K खालामनो हानाया बिदि जाहैबाय जोंनि चेनेला थारमाने जोंनि बर'फोरनि माबाया जेसेनो गाज्रि भिडिअ लाबोनो एसेनो साबसक्राइबार बाराय जाहैबाय मोजां चेनेलाव जेबो साबसक्राइबार फैया बिदिसो बयबो अननानै चेनेलखौ आंनिखौ साबसक्राइब खालामनाय लोगोफोर